बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा उदालगुरि टाउनाव थानाय जोंहा जिथुनाखि बेंक सारियालि होनना बुङो दे बेखौ बेंक सारियालि सक बिनिनो साखाथियाव थानाय जोंहा सेन्ट्रेल बेंक दिनै ग्रेन्ड अपेनिं जानो थांगासिनो आरो आङो बेयावनो दंफैयो आङो आरो बिनिनो भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरो नायलांबाय थादो जोंहा बेयाव माबायदि नुथाया आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोना फैनानै बेयाव नोंथांमोना इन्जय खालामफैनो हागोन जोंहा बियो गोदानै बेखेव जानो थांगासिनो दिनैनि तारिखाव दिनै जाबाय जोंहा 28 सेप्टेम्बर 2024 जोंहा बेखौ सोर बेखेवदों आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो जोंहा बेयाव मा हाबाफारि जायो नैबे ग्रेन्ड अपेनिङाव बेखौ आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आरो ना लोगोफोर दे अब्ला लोगोसे आंजों फैफाबाय थादो नोंथांमोना आरो नायलांबाय थादो जोंहा बेयाव दिनैनि बे हाबाफारिखौ जोंहा नै बेयाव नै बिदि साजायनाय जादों बेनिफ्राय नै बिथिंनि जोंहा बेनो जागोन नै बिथाङाबो दंफैयो दे जा गणेश भाई बिथांनि चेनेलावबो नुनो मोनगोन बिथांनि चेनेला जाबाय निउज 24 बड'लेण्ड ना निउज 24 बड'लेण्ड नैबे चेनेलाव नोंथांमोना नुनो हागोन आरो जोंहा मोनसे दङ बड'लेण्ड रादाब ना आरो बड'लेण्ड रादाबावबो नोंथांमोना नुनो मोनगोन दिनैनि बे फामे स्काई गार्डेन बेखेवनाय हाबाफारिखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना दिन्थिलांबाय थानो नाजागोन साजायबाय थादों आरो सिङाव दङ जोंहा नैबे बाहेरनि बाहागो बे बाहेरनि बाहागोखौ नोंथांमोननो दिन्थिबाय थादों आरोना आरो जोंहा नै बिथिं नायनानै लादों आरोना उदालगुरि टाउननि नुथाया नै बिदि दै लोगोफोरनि आङो एकदम गोजौ दङ ना गोजौनिफ्राय लानाय जादों आरोना नायदो भिउआ माबायदि नैबे जाबाय जोंहा बेंक सारियालि दे नैबेयाव जाहैबाय बिथिं रौता थांबाय साहा थांबाय गलमा तामुलपुर टंला आरो नैबे खोलाहा थांबाय मिसन सक मेन टाउन आरो नैबेथिं ओरै सोनाबा थांबाय जोंहा माइदांगुरि रड नैबेदि आरोना मोजां साजायदों लोगोफोर नोंथांमोना फै आरो बेयाव नोंथांमोना बाहागो लाफैयो आरोना थांजोबोबायसो ना बिलुनफोरखौ नोंसोरो ना बेरहोजोब्बाय ना जाहैबाय सिंनि नुथाया नै बिथिंनिफ्राय एन्ट्रि जागोन जोंहा एन्ट्रि जानानै बेनिफ्राय नै बिथिं आरोना जायगाखौ एसे नायना लादो आरोना लोगोफोर समायना लोगोफोर नोंथांमोना फैनो नाजा दिनैनिफ्राय नोंथांमोना नैबेयाव फैनो हासिगोन आरोना जोंहा दिनै बेयो अपेनिं जाबाय आरोना दिनै नैबेयाव ग्रेन्ड अपेनिं जागोन आरो नै बिथिं जोंहा दरजा बेखेवगोन आरो बेखौ सोर बेखेवगोन आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना उदालगुरिनि भिउखौ नुनो मोनगोन दे जोंहा नैबे रेस्टुरेन्टआव फैनानै नोंथांमोना जाफैयोब्ला हाबफैयोब्ला नैबे उदालगुरि भिउखौ नायनो थाखाय नोंथांमोना नैबे फामे स्काई गार्डेनाव फैनानै नोंथांमोना उदालगुरिनि भिउखौ मोजाङै नायनो हागोन आरोना बेयाव बेखेवनाय हाबाफारिया जासिगोन जोंहा नैबे सारनि गेजेरजों दिनैनि नैबे फामे स्काई गार्डेनखौ बेखेवना होगोन आरोना नैबे सारानो नायलांबाय था लोगोफोर हमारा दीदी फामी स्काई गार्डन और उधलपुर हमने आरंभ देखो जो हमारा उधलपुरी सारे हमारे यार हमारे उसी सारा आरंभ है हमें आधुनिक जो
डायमंड स्कूल हमारा प्रिंसिपल सर है इसी हमारा सेक्रेटरी है इसी President Garden. असिस्टेंट मास्टर Maling apa? Ya ada ya, ini kita हानानै बेखेवना होनाय जासिगोन आरोना बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय दायो सिङाव एन्ट्रि जालांसै आरो जोंना नैबेखौ नुदोंना लोगोफोर नैबेयाव स्टेज प्रग्रामबो जागोन नोंथांमोना फैयोब्ला बेयाव मस्ट इन्जय खालामनोबो हागोन माने नोंथांमोना माब्लाबा पार्सनेल बार्थडे पार्टी बा माबा मोनसे पार्टी खालामनो गोसोब्ला नैबेयाव फैनानै खालामफैनो हागोन आरोना लोगोफोर जोंहा बेयाव स्टेज प्रग्रामनि थाखायबो अपसन दंखायो बेनिफ्राय आरो जोंहा नैथिं टेबोलफोरा नै आरो जुदि नोंथांमोना जुदि पार्टी खालामाब्लाबो नोंथांमोना फैनानै बेयाव जानानै फेमिलिफोरखौ लानानै नोंथांमोना इन्जय खालामफैनो हागोन बिथिं नायना लादो जा जिरायनाय जायगाफ्रा नै बिदि आरो गोबां हाइजेनिक आरोना लोगोफोर नै बिदिनो मेदाम भिडिअ खालामदों আশা লৈ ৰাইজৰ মাজলৈ ৰাইজৰ কাৰণে আগবঢ়াই দিছে সুন্দৰ কিমান ধুনীয়াকৈ ফেমি স্কাই গাৰ্ডেনখন সজাই পৰাই তুলিছে এখন ৰেষ্টুৰেণ্টলৈ তেওঁ সফল হওক ৰেষ্টুৰেণ্টখন ৰাইজে আঁকোৱালি লওক আৰু মই প্ৰাৰ্থনা জনাম ভগৱানৰ ওচৰত যাতে তেওঁ এই ফেমি স্কাই গাৰ্ডেনে ওদালগুৰি মানুহক বিভিন্ন সুস্বাদুৰ খাদ্য যোগান কৰিবলৈ সক্ষম হ'ব বুলি আশা ৰাখি আজি মই স্কাই গাৰ্ডেনখন উদ্বোধন কৰি দিম তেনে ক্ষেত্ৰত যিহেতু মানে ইয়াতে বহুতখিনি মানুহ আহিব অকণমান যদিও মানে স্কাই গাৰ্ডেন হ'ব তেওঁলোকৰ কাৰণে কিবা এডমিনিষ্ট্ৰেটিভ ফালৰ পৰা কিবা নিশ্চয় আপোনালোকে দেখিছে ফেমি স্কাই গাৰ্ডেনৰ কাষতে আমাৰ থানাখন আছে কোনো ধৰণৰ ইয়াতে নিৰাপত্তাৰ ক্ষেত্ৰত কোনো ধৰণৰ একেবাৰেই নাথাকিব ৰাইজ আহক ফেমি স্কাই গাৰ্ডেনলৈ সকলো আহক সকলোৱে এনজয় কৰক খুব ধুনীয়া ইণ্টেৰিয়ৰ ডিজাইনিং কৰিছে খুব ভাল পাব ইয়াত আহি পৰিয়ালবৰ্গৰ সৈতে আহি বা বিভিন্ন শিশু কেঁচুৱা লৈ আহি পৰিয়ালে ইয়াতে টাইম স্পেণ্ড কৰিবলৈ বা যিকোনো ধৰণৰ খাদ্য গ্ৰহণ কৰিবলৈ খুব ধুনীয়া সুবিধা আছে সকলোৱে আহক আৰু নিৰাপত্তাৰ ক্ষেত্ৰত কোনো ধৰণৰ একো সমস্যা নাথাকিব যিহেতু থানাখন ওচৰতে আছে এডমিনিষ্ট্ৰেশ্যন ওচৰতে আছে আমি আছোঁ আমাৰ পৰা যিমান प्रयोजन আছে নিরাপত্তার ক্ষেত্রে যিমান দেখুন আমি চাব লগা আছে বিচাৰিছোঁ लोगोफोर आङो बुंदोंमोन ना जोंहा बेयाव मा होनना बुङो फामे स्काई गार्डेन ओपेनिं ग्रेन्ड ओपेनिं जोंहा बे हाबाफारिया जाबाय थादों बेनिफ्राय आङो बेखौनो नोंथांमोनखौ खावलायनो सानबाय जोंहा नैबेयो जाहैबाय उदालगुरि नोगोरनि मेन जायगायावनो दङ बे जाहैबाय जोंहा बेंक सक जायखौ होनना बुङो उदालगुरि बेंक सारियालि होनना बुङोब्ला गासिबो मिथिखायो जोंहा बे बबे जायगायाव दङ बेनिफ्राय आरो गुबुननिफ्राय जुदि फैयोब्ला नोंथांमोना जोंहा तामुलपुर रडनिफ्राय फैयोब्ला मेन सारियालि मोनगोन बे सारियालिनि साखाथियावनो थानाय जोंथुनाखि फामे लज बिनि एकदम टप फ्ल'राव जोंहा नैबे
फामे स्काई गार्डेना नोंथांमोना बेयाव फैनानै इन्जय खालामफैनो हागोन आरो गोबां फेसिलिटि नोंथांमोना मोननो हागोन मानो होनना बुङोब्ला बियो दिनैनिफ्राय बेखेवजाबाय आरो लोगोसे जोंहा नोंथांमोना थानायनि सुबिदा नांगौब्ला आरो बेयाव थानायनिबो जोंहा लज दंखायो फामे लज आरो बेयाव गोबां नोंथांमोना फेसिलिटि मोननो हागोन आरो बेयाव जेबो उसुबिदानि जानायनि जेबो जाहोन गैया मानो होनना बुङोब्ला जोंहा साखाथियावनो जोंनि उदालगुरि थाना दंखायो आरो नोंथांमोननि थाखाय बिराद सेफटि जायगा जागोन बियो बेनिखायनो आङो नोंथांमोन बयखौबो खावलायबाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर उदालगुरियाव फैयोब्ला गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोना बे जायगायाव हाबफैनो हागोन आरो नोंथांमोना इन्जय खालामफैनो हागोन जोंहा आरो थानायनिबो बेबस्था दङ आरो बेयाव फामे लज बेनिफ्राय आरो दायो नैबे जोंहा बे रेस्टुरेन्टनि नामानो जाहैबाय जोंहा फामे स्काई गार्डेन रेस्टुरेन्ट आरोना लोगोफोर दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था आङो सिंनि नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरोना लोगोफोर दे उदालगुरिनि भिउखौथ' नुखाबाय बेथिं नायदो आरोना सोरगिदिं केमेरानि उनथिं नोंथांमोना नुखाबाय आरोना दे लोगोफोर जोंहा नैबे जाबाय बाहेरनि बे बाहेरनि जोंहा नै बेफोरबायदि जनाय टेबोलफोरा नै बिदि आरोना लोगोफोर नायनानै ला बेनिफ्राय आरो सिंनिखौथ' नुखाबाय आरो नैबे बाहेरनि आरोना नोंथांमोना मोनाबिलि समाव फैयोब्ला नै बेयावनो फैनानै नोंथांमोना जिरायनानै नोंथांमोना बेयावनो मस्ति खालामनो हागोन फेमिलिफोरखौ लानानै फैबानो जाबाय आरोना नोंथांमोना नै बिथिं नै जा मेदाममोना बिराद फटक लादों भिडिअ खालामदों बिराद रिल्स बनायदों मेदामा रिल्सआनो जोंहा केमेरामेनखौबो लानानै हो औ दे लोगोफोर नायलांबाय था माबायदि नांदों नोंथां जोबोद मोजां नांदों जोबोद समायना जायगा जोबोद मोजां आर्टिफिशियेलबो नङा इयो नेचारेल मोजां बार मोनगोन आरो औ मोजां जानाय लोंनायखौ बिराद पियर मोनजागोन होनना बुंदों बिथांमोना दा बेयावहाय नोंथां जायफ्रा रायजो राजाखौ खावलायोदि नोंथांमोनाबो खेबसे नायफैनो हागोन माबायदि नायफैनो हागोन औ माबायदि बिनि थासारिखौ आरो माबायदि जानाय लोंनायफोरखौ आरो खेबसे रंजाफैनो न'खरनि फेमिलिखौ लानानै नोंथांमोनाबो बेयावहाय गाजा गोमजायै मोजाङै खेबसे नायफैनो हागोन आरो आरो मानसिया जिबनावथ' बहुद खस्थ' खालामो नाथाय गावगायनि मोनसे रिफ्रेस लानो थाखाय माइन्डखौ रिलेक्स खालामनो थाखाय बेयाव नोंथांमोनाबो फैनो हानानै गोजोननाय थाबाय नोंथां जोंहा मा होनना बुङो नोंथांमोना बेयाव फैनानै गोजोननायखौ लाफैनो हागोन बेखौ बिथाङाबो फोरमायदों आरो नोंथांमोना नैबे फामे स्काई गार्डेननिफ्राय नोंथांमोना उदालगुरिनि भिउखौनो नुनो मोनगोन दे लोगोफोर उदालगुरिनि भिउखौनो नुनो मोनगोन लिफ्टजों फैनानै नोंथांमोना नैबेयावनो मोनगोन आरो ना लिफ्टनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो एन्ट्रिखौ मोनगोन जोंहा नैबे एन्ट्रि आरोना बेनिफ्राय नैबे जाबाय जोंहा केस काउन्टार जागोन नैबेयो बेनिफ्राय आरो जोंहा नैथिं टेबोल थाबाय बेनिफ्राय आरो नैथिं नायदो आरो नै मा खबर मा नाम नोंहा थिनायलाय लाजिबाय रानि देलाय बुंलाय खनसे लाजिबाय ना दे सिटाबा जाहैबाय नै बिदिनो गार्लस दङ बेनिफ्राय आरो बयस दङ बिदिनो किचेनाव एन्ट्रि जाबाय लोगोफोर किचेननि नुथायखौ एसे दिन्थिनोसै जोंहा मा मोनजागोन बेखौबो एसे सोंना लानोसै बिथांमोननियाव मा आइटेम थागोन बे रेस्टुरेन्टआव आरो नोंथांमोना बेखौ मिथिनानै लादो आरो सिंनि नुथायखौ आङो दिन्थिबाय ओरैबायदि हाइजेनिक दे लोगोफोर नोंथांमोना फैदो बेयाव खनसे जोंहा
आइटेमा मा दङ आङो बेखौ सोंनानै एसे फोरमायनो नाजागोन आरोना लोगोफोर जानाय बिदिनो मा बनायदों मिथिलासै ओमफ्राय आरो जानाय बिदिनो नै बिदि आरोना किचेननि सामानफोरा मोरिया बेखौ मा बुङोथाय मिथिला अच्छा भैया भाई आइटम्स क्या क्या मिलेगा यहाँ में आइटम आपका मतलब कौन सा चीज़ जिसके बारे में मेन कोर्स स्टार्टर सब बता दो मेन कोर्स का आपका मिलेगा ग्रिल फिश मिलेगा हाँ। रोस्ट चिकन मिलेगा आपका प्रॉन मिलेगा ठीक है आपका ये मिलेगा ऑक्टोपस मिलेगा ठीक है और आपका लॉबस्टर मिलेगा ठीक है ये सब आपका मेन कोर्स सब सी फूड आइटम का अच्छा फूड आइटम का ना बाकी तो आपका ये स्टार्टर है आपका ये सलाद ये सूप ये सब कुछ ठीक है भाई लोग कहाँ से आया हाँ वेस्ट बंगाल वेस्ट बेंगल कलकाता ना गासै मावग्राफोरा जोंहा बेयाव स्टाफा थारमाने वेस्ट बेंगलनि बिथांमोना केलकातानि आरोना आरो खोनाखाबाय नोंथांमोना ट्राइ खालामनो फैदो आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर आंबो आरो नोंथांमोननो आङो किचेननि भिडिअखौबो दिन्थिबाय आरो नायलांबाय था आरो लोगोफोर स्टाफखौ एसे दिन्थिनोसै आरोना लोगोफोर आङो आरो दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामनो सानासै लोगोफोर दायो जोङो थांनोसै आरो जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय लोगोफोर बेनिफ्राय आरो जोंहा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिंनि मिडियाफोरा जोंहा बिथिंनो काट लाबाय थादों लोगोफोर अब्ला दिनैनि थाखाय आङो बेसेबांखिनियावनो नोंथांमोननो भिडिअ लाबोबाय आरो आङो गोबाव खालामला आरो दिनैनि थाखाय आङो नोंथांमोननिफ्राय भिडिअनिफ्राय आङो बिदाय लाथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दे लोगोफोर बाय बाय टाटा